ओंखाम जाखांनानै उन्दुनायनि सिगां सिगां लाइभ फैलायबाय आरोना लोगोफोर मेंखंखं नुजाफैलायबाय दसे लागाव रुम मोनसेयाव मालायना मुलायना होनलाबायथारबाय रायलायनाया फन रायलायनाया गुसु जाबायलै बोथोरा नेपालिफोरनाव देवसि माराम मागिनोसो थांनो नागिरदोंमोन आङो जालाय नंला थांनाय जानाय नंला कालि फुजायाव नेपालिफ्रा जों बर'फोरा जेरखम बैसागुआव मागियो बेबादि मागियो आरोना नेपालिफ्रा बैसाग माबायाव कालि फुजायाव माबा फिथा थिंख्रि खेंख्रा होनो जोंथिंजाय अनजों सावो आरोना ओरै आसान बादि गहल गहल अन देनानै अनखौ दै माबानानै सावो मोसादलाहैनो नागिरदोंमोन आं गैया थांनाय जायासै लोगो मोनैनो आरो इन्टारेस्ट मोनथारो आरोना देवसि माराम होननानै बुङो जों ओरैनो बिराद मिनिथाव मिनिथाव खोथा बुंनानै मोसायो ओमफ्राय खामानिथ' गैला जाहैबाय लोगोफोर जाखांनानै उन्दुनायनिसो जाबाय दा मोनाबाय नालाय गोलांलाबायनोसै आरोना नै आंना बिसिनाया हायावनो खालायलायबाय सौखि फालें बायनोथ' हाला जाहैबाय लोगोफोर हायावनो उन्दुलायबाय प्लास्टारावनो माथो खालामबावनो दरबो होनो हायाखै पर्दाबो होनो हायाखै सानदोंमोन लोगोफोर इउटुबनि फैसा बुरजा मोनफ्लांबायोबा पाब्लिकफोर बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट होनानै बिदि फैसा बुरजा मोनबाय बायोमोनबा फालें गंसे बायनो सानदोंमोन माथो बोरै रावबो नाया माथो जोंनि भिडिअ'फोरखौ साफा सानै मास मोनसे गाहामजोंसो 10 जन गाहाम नायो बिदिजों मारै फैसा खामायनो हानो जाखो जोंलाय लासिंसिंलाय जायालै जोंना टाइम पास खालामनो सानदोंमोन इउटुबजों माथो चेनेलानो ग्र' जानो रोङा माथो रुम मोनसेयाव मालाय फन रायलायगासिनो जा हौ हौ खोनाफैखायो आंनावसो Gimana? Ayo, gimana? Wis, tuh iki.
দেখাবা মই কি দেখুৱাম কওকচোন মই কি দেখুৱাম मा जाबाय माने কি হ'ল কি হৈছে मा जाबाय जिलिमिलि देवसि माराम आं खाम जाबाय नामा ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै टाइम पास लाइभआव फैबाय अके जिलिमिलि देवसि माराम लाइभआव मा मोनो लाइभआव जेबो मोना टाइम पास लाइभआव टाइम पास वाच टाइम बारायनायनि थाखाय मा लिरना हरखोलाय नाया लाय आं सो बेखौ गुड नाइट गुड नाइट गुड नाइट खबर खस्थ' हो सतिगुरु हेपी दिवाली आजा देवसि माराम खेल नखर
बोरै जाखोलै लोगोफोर खबर सबरफ्रालाय ओइ जामबि रेन्दा होनाखै मिस्ट्रिफोरनि माबाजों रेन्दाजों होना हो होमबानो स्लिम जायो आखाइ रोंबायलै दोनसां मबाइलखौ ओरै दोनसै आफायना थांसै नै गोजां बोथोरा सफैलायबाय थान्दा थान्दा जेकेट गानफब जोमफब बावला कारेन्टआव थांसै टर्च लाखानोसैलाय खाथियाव टर्चसो लाखालायबाय नै कारेन्ट थांसै बावला मालाय टर्च लाखालायबाय टर्च लाखाबाय टर्च बावला कारेन्टआ थांसै गिलु-बालु मिनिबाय फन रायलायनानै आंनि रायलायनायखौसो खोनानाय नंला माथो कमेन्ट लिरना हरदो लोगोफोर नेट पेकआ गिलु-बालु दं दिनै बाहायनाय जायाखै
आहा उन्दुनोसो ओंखारबायलै माथो दोनथ'नोसैलै लोगोफोर बाराबा उन्दुबाय नामा उन्दुबाय माने ओरैनो गोलांलाबायथ'बाय आरोना उन्दुथाराखै ओंखाम जाखांनानै टाइम पास ओरैनो लाइफआव मोनायावलाय उन्दुनायानोखा मोनानि खामानिया बेबादि टाइम पास खालामाबा उफाय गैला ओरैनो जिरायबाय थानोबो बायो आंना उन्दुग्रा हायावसोलै लोगोफोर बिसिना हायावसो आंना
दोनथ'लायसैलै लोगोफोर आखाइ रुमायो माथो बाय गुड नाइट दोनथ'बाय लोगोफोर